बे आमथेखाया जाहैबाय जोंना 54,000 बिघा 54,000 बिघा बियो 9,000 बिघा नोंसिना बे आर'नाइखौ आजावना लानो थाखाय खावलायबाय साबायखर थाबाय लोगो लोगो सारखौ गासैखौबो ओनसोलनि आइ आफामोन बिदा फंबाय बिब' बिनानाव गोसो सिंनि आंनि खुलुमनाय मोजां मोननायखौ आं जासिग्रोबाय बे बाजारा दरबेसे गोलैयो गामि हिसाबै खाथि खाला बिसायख'थिनि बे फैगौ 13 तारिखनि मिटिं जाफेरखांबाय नङा होमबा रावनिबो दलफ्रा फैयाखै बेवहाय दस्रा बिपिएफनि फैखांबाय जेखि जाया बिसायख'थि नालाय फैगोन बुंफैगोन गावसोरनि साननाय हनायखौ बयहाबो बुंनायनि अधिकार दं 1 नम्बर बे 13 तारिखनि इलेक्सनखौ बाय इलेक्सन होनबाय नङा होमबा जोंहा बर'आव बेखौ उफ्रा बिसायख'थि उपनिर्बासन होनबाय असमियायाव जोंनि आवगयनि एमएलए मानव गेदेर जयन्त बसुमतारीखौ बयबो आइ आफा रायजो राजा नोंथांमोनहा 6 मासनि सिगां बुरजाथार भट होनानै बिथांखौ देरहाहोबाय दिल्लीयाव सौहैबाय आरो थांनाय एमपि इलेक्सनाव 10 बोसोर हेरा सरनिया नबसरनिया अना बर'नि आइथिं सिंनिफ्राय जोंनि इउपिपिएल दोलोनि एबा बिजेपि एजेपिजों समर्थन होजानाय बिजाथि केन्डिडेट एबा एमपि देरहा होनायनि थाखाय साफ्रोमबो आइ आफा रायजो राजा नोंथांमोनखौ गोसो सिंनिफ्राय आङो दिनैहाय साबायखर बावग्रोयो जाय खामानिया एसे असम्भब जाबायमोन जोंनि थाखाय खेबसे नङा खेबनै नङा पस्टारबो गैया बेनारबो गैया मिटिंबो गैया माबेनि हिरा सरनिया माबेनि अबर' मा टर्च लाइट छबिया दहायथ' नोंसोरो मिथिफेरानोमोन 3 लाख मार्जिनाव देरहादों 2.5 लाख मार्जिनाव देरहादों सोर होयोमोन भटखौ जोंहाथ' जोंनियाव होनाय बायदि मोनथारो किन्तु बहाय बेयो भटबो गिनो फैयाखै मोखां गन्थंफ्रावबो नुवाखै खेबनै 10 बोसोर बे बड'लेण्डनि क'क्राझार लकसभानिफ्राय अना बर' हिरा सरनियाया देरहालांनाया बियो जोंनि थाखाय डेन्जारास बाथ्रा जाबायमोन जोंथ' लाजिदोंना बयबो जों रायजो बिग्रा आन्दलनखारि बड'लेण्ड नांगौ होनग्रा लैहोर लैहोर रायजो राजा ओंखारो बोरै सोरबा हिरा सरनियासो एमपि देरहालांनांगौ जाखो जोंथ' सानबाबो मोनाखै बे मा सक्ति माब्रै हाखो माब्रै जाखो दा बे सक्तिखौ जबरदस्त जोंनि रायजो राजाफ्रा जोंनि दैदेनगिरि मानव गेदेर दिनैनि बिटिसिनि चिफ इउपिपिएल दोलोनि मानव गेदेर आफादगिरि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव एनडिए हिसाबै मित्रजोट एबा एलायन्स मोनसे मोजां सम्पर्क खालामनानै दिनैहाय गभर्नमेन्ट सालायनाय एबा राजखान्थि खुंथायनि थाखाय बे जिनिसा सम्भब जादों जोङो देरहाखांनायखाय फेजेननो हानायखाय अना बर'खौ जों दा बावबाय जेबो नङा मोनफिनबाय आरोखि बा सोरबाया बुंनो हागौ बेलाय जाखानांगौखामोन बेलाय जोंहा देरहाखानांगौमोन हिराखौलाय फेजेनखानांगौ देरहाखानांगौ होननायाव बे खुगानिफ्राय ओंखारनाय बे सोदोबा गोरलै जानो हागौ किन्तु बेखौ खालामनाया जिसिबां परिकल्पना स्ट्रेटेजि फर्मुला खायदा कौशल बुद्धि बाहायनानै बयबो रायजो राजानि समर्थनजों परिश्रम खस्थ' खालामनाय दोलोनि साफा साफा मावथिफारिया रायजो राजानि समर्थनजों बे जिनिसा सम्भब जाफैदों दा बे जिनिसखौनो जों बोरैहाय लागातार लांबाय थानो हायो मालाबाबो जाहाथे बेबायदि कमिउनियेल फर्स गस्थि संघर्ष खालामग्रा जोंनि गेजेराव जाति भाषा धर्म बोखावनानै बिभाजन खालामनानै राजखान्थि खालामग्रा सक्तिखौ जोंनि जायगायाव जाहाथे मालाबाबो बिदि आरोबाव रोदा सुनो हाया बे खोथाया जोंनि थाखाय साबधान एबा सांग्रां जानांगौनि बे प्रयोजन दं देरहाखांबाय जोब्बाय बे नङा बे समा आरो फैबावगोन
गतिके बे फैबाय थानाय समावबो बिदि शक्तिया जाहाथे जोंनि जायगायाव कुनु दिन जाहाथे देरहानो हाया जायगा मोना बिनि थाखाय जों प्रसेस खालामो दा बिनिनो दिनैनि बाइ इलेक्सना मोनसे बै शक्तिखौ फोजोबनायनि एबा जोङो शासक रुलिं हिसाबै जोंनि राजखान्थिखौ जाहाथे हमथानो हायो रुलिंआव थाबासो जों खामानि मावनो हायो होननाय खोथा गैया होमबा अपोजिशनाव थायोबा नोङो बिजनेस हागोन नाख्रायनो हागोन खुद्रिनो हागोन रायनो हागोन किन्तु नोङो नोंनि नांगौ एबा समस्याखौ नोङो समाधान खालामनानै लानो हागोन गोसोखांदो एसे गोदो गोदायनि राजनितिखौ जोंनि गोदो गोदायनि राजनितिया अपोजिशन पलिटिक्स बिरोधियाव थानानै जों मोजां मोनोमोन जोङो शासन बेबस्थायाव सालायनो गभर्नमेन्टखौ प्रशासन रुलिं जानो जों मानोबा उसुबिदा मोनोमोन बे आलादा खोथा जाहैबाय नाथाय जेलानिफ्राय रुलिंआव फैजेनबाय रुलिंजों मा जायो जाया जोङो मोनदांबाय बेजों जोङो एसे एसे जोंनि अभाब अभिजोगखौ जों पुरन खालामनो हाबाय आरो जों हिसाबै मोनसे परिचय निजास्व जोंनि मोनसे माने गौरब एबा सिनायथि बेखौ जोङो साबसिन दिनै होनो हाबाय दा गतिके बे रुलिं जिनिसा जाहाथे लागातार बेखौ जाहाथे जोङो कन्टिनिउ लांनो हायो बिनिनो बे बाइ इलेक्सनाव बे एसे बाहागो खारन नैबे बाइ इलेक्सन एबा उफ्रा बिसायख'थिया गभर्नमेन्ट गोदान दानायनि थाखाय नङा बेखौ जों बयबो मिथिगौ बेवहाय जेननाय देरहानायजों आसाम गभर्नमेन्टआ सोलाया बे बाइ इलेक्सना खालि जोंनि सिडली समस्तियाव जोंनि सिडली समस्तिनि एमएलए गैयाबाबोथ' आसामाव गभर्नमेन्टआ सोलिगासिनो दं ना खारन एमपिआ देरहानाय लोगो लोगो बे रिजाइन होनांदों 6 मास जाबाय सिडली समस्तियाव जोंनाव एमएलए गैया जोंनि सिडली समस्तियाव एमएलए गैयाब्लाबो आसाम सरकाराथ' सोलिगासिनो दं ना खोथाया बिदि नङा होमबा गतिके नैबे बाइ इलेक्सनाव जायखि जिखि बुङा बेजों कुनु गभर्नमेन्ट गोदान दानायनि थाखाय बे बिसायख'थिया नङा ओंखायनो सोर सोर मा मा दलनिफ्राय फैनानै जों देरहाखाबाय देरहालांनानै ओरै खालामगोन खोरै खालामगोन बायदि बायदि खोथा बुंनो हागौ बे बुंनायाव आंनि बुजिनायाव बुंनो हागोन बेवहाय मा ओंथि दं मा अर्थ दं खारन गभर्नमेन्ट सोलायनाय बिसायख'थि नङाना बियो बै 26नियासो गभर्नमेन्ट सोलायनाय इलेक्सन जादों बिनि उनाव जि माने 14 मास 15 मासनि उनाव जि 2026नि एप्रिलाव जेला फैगोन बे जाहैबाय साधारन निर्बाचन जेनेरेल इलेक्सन बै इलेक्सनासो बै बिसायख'थियासो गोदान गभर्नमेन्ट दानायनि बेखायनो जोंनि आइ आफा रायजो राजाया बांद्राय हयथ' बेखौ माने साननांगौ जेबो गैया गाहायावबो जोंनिनो जितु गभर्नमेन्ट दङ इउपिपिएल बिजेपि एजिपि आरो दिसपुरावबो बे एखे मोनथाम दोलोजोंनो जोंहा गभर्नमेन्ट दङ दिल्लीयावबो जोंहा दङ गतिके दिनैहाय बेवहाय जोंनि बाइ इलेक्सनाव गोदान साननांगौ दस्रा साननांगौ सोरखौबा सायख'नांगौ होननाय बेवहाय माबा ओंथि थायो नामा आइ आफाखौ गतिके बेवहाय गोदान सोरखौबा साननांगौनि जोंहा खोथा गैया इउपिपिएल दलनिनो खामोन द गतिके इउपिपिएल दलनिफ्राय दा बिजेपि एजिपिआ आरोबाव समर्थन होबावबाय बे बाइ इलेक्सनाव मानव गेदेर निर्मल कुमार ब्रह्म मानगोनां बिथांखौ पार्टिनिफ्राय जिहेतु जोङो बेखौ केन्डिडेट हिसाबै मोनबाय आरो मोनसे स्पेसियेल खोथाया जाहैबाय निसिमानि बिथाङा सासे व्यक्ति नङा होमबा बै भबानिपुर बरंपारानि बियो जितु निसिमा ओनसोलनिनो मानसिथार आरो बिथाङा मोनसे समावहाय बोसोरबा बिटिसिनि एमसिएलएबो जादों जोंहा जेएम सारखौ फेजेनाखै होमबा खेबसे बे समा पिसिडिआरमोन पिसिडिआर हिसाबै बिथाङा जेएम सारखौ फेजेनदोंमोन बोसोरबा बिथाङा बिटिसिनि एमसिएलए जानाय बे बाथ्राखौ बुंनायनि खारना जाहैबाय बोसोरबा एमसिएलए सालायखानाय हिसाबै बिथांनाव गभर्नमेन्ट सालायनायनि मोनसे प्रशासनिक गियान खायदा बुद्धि कौशला बिथांनाव दंखायो आरो बर्तमानाव बिथाङा जोंखौ बयखौबो सालायग्रा चिरां जिल्लानि इउपिपिएलनिनो मानव गेदेर आफादगिरि दा गतिके बिथाङा रोंगौ बोरै मिलायनांगौ बोरै बुजाफरा खालामनांगौ बोरै आदाय खालामनांगौ बोरै अननांगौ बिथाङा रोंगौ मिथिगौ ओंखायनो आरो जायगानिनोखा जोंहा निसिमानिनो सासे व्यक्ति हिसाबै आङो निसिमाबासि आइ आफा रायजो राजाया गोनो गोथो साननांगौ
आरो माबा मोनसे गोदान सिन्था खालामनांगौ दं होननानै आं साना लैहोर लैहोर जाहाथे फैगौ 13 तारिखआव सेक्टरनि सबियाव गोसो खुसियै जाहाथे भटखौ होयो बेल'थारसै बाखि जेसेबां बहाय अभाब अभियोग दङ एक नम्बराथ' बहाय जोंनिया हानिनो समस्या नङा होमबा बे फरेस्ट नङा होमबा फरेस्ट एरिया नंगौना नङा गोदो फरेस्टनि पाट्टाखौ मोनबाय माला मोना खै बोसोर जाखो बोसोरनै बोसोरथाम बोसोरब्रै बोसोरबा हानि खामानि मावनायाव आंबो दंमोन मन्त्रि हिसाबै नङा होमबा आं मोखासो दंजोबो आं मोनथिजोबो बे आमटेकाया जाहैबाय जोंना 54,000 बिघा 54,000 बिघा बियो 9,000 बिघा नोंसिना बे फाटाबारि बे गासै हांमा बे जाहैबाय 54,000 आमटेकानि उनाव बे 9,000 बे गासै ओनसोला 9,000 बिघा आरो हौरै दैनि सानजाना बियो जाहैबाय माने 54,000 बिघा फ्राय जोबबाय दा फरेस्ट एनटाइटेलमेन्ट सार्टिफिकेट एबा फरेस्ट पाट्टा प्रथम आसामाव जोङो बे आइनखौ जोंनि चिरां जिल्लायावनो प्रथम बलबत खालामदों 2014 सनाव